अरायबो आंखौनो इसोर मानिनानै सोलिनांगोन। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो माबोरै दं नोंसोर गासैबो दासान्दि आंबो मोजाङैनो दं हेपियैनो दं लोगोफोर सिखाय बर' सावथुन मुभि फैगासिनो दं आरो साउथ मुभि बायदि लोगोफोर जा डेन्जार जाखागोन आरो जोंनाथ' बर' फिल्मा माने गोबावदोसो फैयो नालाय मोनसे ओमफ्राय दा जा मोजां जाखागोन लोगोफोर नोंसोरबो नायदो ओमफ्राय बिनि ट्रेलारखौ आं अलपमान होना होबाय आरो नोंसोरबो नायदो मोजां जागोन माने जेबायदि खाट्रा माने बुलायनाय माने जंसुनाय जेरै साउथ मुभियाव सेखार वादे दाननाय हेरनाय एक्सनफोरा जा मोजां खाट्रानाक जाखायोना बेफोरबायदि जोंनि बर'आवबो बेफोरबायदिनो दा मोनसे दिहुनदों आरो मोजां जागोन लोगोफोर नोंसोरबो नेना थादो होमबा सिखाय बर' मुभिखौ नायनो बा ट्रेलारखौ अलपमान होना होदो नायदो होमबा आंजों लोगोसे अरायबो आंखौनो इसोर मानिनानै सोलिनांगोन। आंनि खावरिया माब्लाबाबो नंखाय बाथ्रा बुङा। बे सिख्लाया बे गामियावनो दंथारो। बिसोर नोंखौ मानो नागिरगासिनो? आंखौ मा जाहोननि थाखाय नागिरगासिनो बिनि गुबै जाहोनखौ आंबो मिथिया। आघोन दाननि सनिबार अमाबस्याफोरा फैगासिनो दं बेनिखायनो बिसोर बिदि खामानिखौ मावदों जानो हागौ। सिङाव जा दं मोदोम सोलेर गासैबो दा सम्पतिनि हास्थायनायखौ सुफुंनो थाखाय ल'सो। नाथाय जोंनियाव बारा सम गैया। नोंनि नोमाया सासे दायनासो। बेखौ बे गामियाव दोनजाला। Congratulations, Raja. I'm very proud of you. दिनैहाय सिंखाय बर' सावथुननि फार्स्ट पस्टार आरो टिजारखौ रिलिज खालामनाय जादों। मेनि मेनि कंग्रेचुलेशन्स टु इउ। दा जोङो राजानिफ्राय मिन्थिनानै लानि राजायानो डाइरेक्टरखा। एक्चुअली जों बेखौ लिरजेननाय स्टार्ट खालामदोंमोन 2024निफ्रायनो ओमफ्राय लिरै आंनि सासे जाय आंनि राइटार जायखौ आं आंनि भिजनखौ खिन्थादोंमोन जे जोंनो बेबायदि सावथुन मोनसे बानायसिगोन गोदो गोदायनि कास्टम ट्रेडिसन्सखौ देखायनो गोदोनि बुलायनाय थिर गावनाय जंजों बिदि ओमफ्राय जाहाथे जोंनो मोनसे स्ट'रि नांगौ जाहाथे जोंनि मा जायोमोन गोदोआव बहुद खोमसि फोथायनाय दंमोन मानसिफ्रा गावजों गाव बहुद घृणा मोनसे दंमोन ओमफ्राय बेफोर खोथाखौ जोङो गुरुत्व लानानै बे सावथुनखौ लिरनाय जादों आरो बे सावथुनाव गोबां रिसर्सेसनि दरकारमोन मानोना जायगानिफ्राय लानानै कस्टिउमनिफ्राय लानानै अर्नामेन्टस वेपन्स बिथां गासिबो जेंनाखौ लानानै जों बे सावथुनखौ बोरै दिहुननो बे प्रब्लेमा जोंनियाव दंमोन आरो ओमफ्राय बाव लाकिलि आंनि प्रडिउसारा आंखौ नागिरनानै मोनो जे नोंनाव बिदि स्क्रिप्ट दं होनलाय आं बेयाव दङ ओमफ्राय बे बिथाङा लोगो मोनफैयो आंखौ ओमफ्राय बे दिननिफ्रायनो जों 2024 आगष्टनिफ्राय माने जों दोनथ'नाय बायदि जादोंमोनलै हागोन ना हाया आंनाव प्रडिउसारा होनबाय दे आं दं नोंसोर खालामबाय जों आरो आंनि राइटारखौ होनबाय जे जों लिरफिनसै होननानै जों माने सिगाङाव एसे 60%ल' गोदोनि दोनदोंमोन 40% मदार्न माने एसे मर्गादिरा टाइप माने एसे गोदोनाव थांबाय ओमफ्राय मदार्न उनाव जेला जों साहस मोनबाय जे नङा गोदोनिखौनो बानायसै होननानै जों आरो जिरायनानै रिराइट खालामफिनबाय ओमफ्राय लाकिलि 3 मासनाव जों नभेम्बर 15निफ्राय सिंखायनि शुटिंखौ लानाय जादों स' बेनोसै आरो बेनि स्क्रिन राइटारा सोरमोन? बेनि स्क्रिन राइटार जाबाय सानसुमा बर' बिथाङा त्रिपुरा NSTनिफ्राय थियेटार पास खालामनाय आरो दा गावबो निजे थियेटार फोरोङो आरो एक्सिलेन्ट मानसि बिथाङा आंजों लोगोबो आं जे भिजुवेलाइज खालामदोंमोन जेरै आंनि स्ट'रिखौ थांजों बिथांनो लिरदों ओमफ्राय जों ज' जिरायोमोन जोंनि आंनि एसिस्टेन्ट डिरेक्टर विंकल नार्जारी आं आरो बिथांनि सासे लोगो बुंसा होननाय स' जों साब्रैनि गेजेराव बहुद डिसकासन जायोमोन आरो जे सल'खौ बोरै लांनो मानो स' अभारअल बे टिमा प्रि प्रडाक्सन टिमा बहुत स्ट्रंमोन आरो मेन कास्टिंसआव सोर दङ? जोंना दा मेन कास्टिंआव मेन लिड एक्टरानो जाबाय सोरां नार्जारी आरो मेन लिड एक्ट्रेसानो जाबाय हेलिना दैमारी आरो मेन भिलेन फार्स्ट टाइम नुनो मोनगोन ओम प्रकाश खारखातारी आरो बिथांजों लोगोसे जोंहा दं जेनिफार दैमारी थाख्लाय नार्जारी रुबुल बर'
आबो माबा महिनी रामसियारि जायखौ साकुन्द्रिपुरि होनो दाब्ला सार दं फैलाव सार जाय दाखालिसो रुंसारि जालांबाय आरो बेजों लोगोसे जोंनि बर' सिनेमानि गोबां आर्टिस्टफोरखौ नुनो मोनगोन आरो वाव भेरि एक्साइटेड बे मुभिया बेसेबां बाजेटनि ओरैनो बे मुभिया एप्रक्सिमेटलि प्रि प्रडाक्सननिफ्राय लानानै पोस्ट प्रडाक्सन खालामबा 1 CR बे मुभिनि एडिटिंआबो जोंना नै राजा फंबायानो खालामदों आरो पोस्ट प्रडाक्सनाव एडिटिंआव आं दं ओमफ्राय ग्राफिक्स डिजाइनाराव जिनि मुसाहारि दं ओमफ्राय VFX जेखौ स्पेसियेल इफेक्ट्स बिराद नुनो मोनगोन बे समाव माने गब्लं माने जेखौ जों गेम अफ थ्रन्सखौ नुनो स' बे मोगथांनि टिम दं मिउजिकआव जोंना दं जिति दैमारि सोमखोर दैमारिनि उदालगुरिनि स' स्प्लिट जोब आरो ओमफ्राय कालारिस्टआव दं बेहा अरुप गयारि बेहा गुवाहाटीनि आरो जोंना साउन्ड डिजाइनार जेखौ फलि आर्टिस्ट होनो बिथाङा जाबाय सोरां ब्रह्म बिथाङा बङाइगाव स' बे मोनसे टिम आरो जोंना आरो दाना गोबां गथ'फ्रा बाहेरानिफ्राय सोलोंथाइ लानानै फैबायथ' VFXआवबो एनिमेसनावबो ग्राफिक्सआवबो स' बेफोरबायदि गोरों गथ'फोरजों दा मावनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनबाय आरो एनार्जि फैयो आरो एनार्जि फैयो आरो स' आरो दा दिनै टिजारखौ होनाय जाबाय माबायदि मोननाय जायो उनाव जाहाथे नोंथांफ्रा नुबावो ट्रेलारखौबो नायनो मोनो बे मुभिखौ माला रिलिज खालामगोन जों सेप्तेम्बरावनो रिलिज खालामगोन एक्जाक्ट डेटखौ जोंहा एसे प्रब्लेम दं बिकज अफ इलेक्सन्स आरो एग्जाम गथ'फोरना बे टाइमाव हाफ इयारलि एग्जाम जायो आरो इलेक्सन्सबो देग्लाय दं स' बेखौ लोब्बा लानानै जों खिन्थु सेप्तेम्बरावनो खालामगोन एक्जाक्ट डेटखौ जों ट्रेलाराव फोसावगोन बे मुभिखौ बहा रिलिज खालामनाय जागोन जों सिगाङावथ' जों बेखौ बड'लेण्डआवनो रिलिज खालामगोन बेनि उनाव जोङो अल अभार आसाम थियेटाराव रिलिज खालामगोन आरो जुदि जोंना गासिबो मिलायलायोबा जों बेखौ पेन इण्डियाबो रिलिज खालामनो सानदों सिनेमा हलाव देखायगोन सिनेमा खेबसेनो डाइरेक्टलि सिनेमा हल एन्ड बे मबाइल थियेटार मबाइल थियेटार गामि देखायनाय खेबसेनो मोननैबो खेबसेनो ज' रिलिज जागोन नोंथांमोनहा नुनो हाबाय नै बर'नि मुंदांखा फावखुंग्रि मिलिना नोंथां थेंक इउ स' माच फार्स्ट टाइम जोङो बेबायदि फर्मालि मिटिं खालामनाय जादों आरो लोगो मोननाय जादों सिंखाय सावथुनाव एक्टिं खालामनानै नोंथांनि एक्सपिरियेन्सआ माबायदिमोन एसे फोरमायनानै होदो सिंखाय सावथुना आंनि बिराद क्ल'ज मेम्बार आं बिराद मोजां मोनदों सिंखाय सावथुनाव खामानि मावनो आरो बेनि थाखाय आङो गिबियावनो सारन्थाइ प्रडाक्सन आरो जोंनि प्रडिउसार मेम नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आंनो बे अपरचुनिटि होनायनि थाखाय आरो डाइरेक्टर राजा नार्जारि सार बिथाङाबो आंखौ बे सिनेमायाव कास्टिं खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बिथांमोननिसिम आरो बे सावथुना गुबुन सावथुननिख्रुइ आंनि थाखाय डिफारेन्ट आरो नोंथांमोनाबो जेब्ला बे सावथुनखौ नुनो मोनगोन रिलिज जागोन अब्ला नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन जे नैबे सावथुना गुबुन सावथुननिख्रुइ एसेबाबो डिफारेन्ट मा रल मोना ओरैनो सुंद'यै फोरमायनो हागोन नामा आङो बेवहाय लिड रलखौ खालामगासिनो आरो जोंनि बर' आइजोफोरा माबायदि जोंनि बर' आइजोफोरा माबायदि थायो माबायदि गाननाय जोमनाय जों आं सासे बर' आइजोखौ रिप्रेजेन्ट खालामगोन बे सावथुना आसा खालामबाय नोंथांमोनहा बे सिंखाय सावथुनखौ नायगोन आरो गासैबो स्ट'रिखौ मिन्थिनो हागोन नायबासो मिन्थिनो हागोन दे दाथ' फोरमायजोबनो हाया जुदि खिन्थाखायोबा इन्टारेस्ट बायगोन एनिवे थेंक इउ स' माच एन्ड कंग्रेचुलेसन टु इउ नोंथांमोनहाथ' बयबो सिनायखायो सारखौ सारा इउनिक रल खालामदों आरो बे सिंखाय सावथुनावहाय मा रल मोना एसे फोरमायना होदो फार्स्टआव सारन्थाइ प्रडाक्सन जायगायाव साबायखर थाबाय मानोना हमारे सावथुन आंखौ रोलोंनो हानाय देग्लायनि सावथुनाव एक्सुवेलि एक्सट्रा एसे आं थारमाने एसे इउनिक टाइपनि मोनसे रल मोनदों थ' आं प्रडिउसारखौ आं थेंक इउ होनो नांगोन आरो जोंना डाइरेक्टर राजा दं थ' रलखौ खालामनानै आंना गोदान माने ओरैनोथ' अनेक खालामबाय माने खिन्थु मालाबाबो आं नेगेटिभ रल खालामफेराखैमोन नाथाय देग्लाय चान्स मोनबाय थ' नायदो माबायदि मोना जेनेबा बे नेगेटिभ रल खालामनानै एक्सुवेलि आर्टिस्ट हिसाबाव सब रलखौनो एक्सुवेलि खालामनो मोनबा बे आर्टिस्टनि थाखाय प्लास पइन्ट थ' एक्सुवेलि नेगेटिभ रलखौ आं खालामफेराखैमोन ओमफ्राय देग्लाय आंना मोनसे गोदान मोनसे एक्सुवेलि माने मा होनो खालामनानै आं माने आंनि एक्सपिरियेन्स मोननायबो जाबाय थ' नायदो रायजोफोर मोजां मोनगोन आलफ्रेडनि आं एक्सुवेलि आलफ्रेडखौ फल' खालामबायनो थायो अनेक नलेजेबोल बे अनेक जोंनि माने इनफरमेसनफोरखौ होबाय थायो बेनि थाखाय आरोबाव जे जोंनो मोजां मोजां इनफरमेसन होबाय थायो
Thank you sir. Thank you. सेक्टरानो जोंना फंबायसो फंबाय एसे फोरमायना होदो नोंथांनि नाम बबेनि आरो एजुकेसनफोरखौ बाहा खालामा खुलुमबाय आंनि मुङा सानसुमा बर' आं तामुलपुर बाङालिपारा गामिनि एक्चुअली आं सासे थिएटार आर्टिस्ट स्क्रिप्ट राइटार एन्ड थिएटार डिरेक्टर